खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा थाइगिरबारियाव लोगो दैमालु बिथांनि गोथार जुलि दङ दा बेयावनो बिथाङा आंखौ लेंहरनायलाय इनभाइट खालामनायलाय आंबो दा थांनो ओंखारबाय बैयाव लोगोफोर माखासे दङ दा बिथांमोनजों लोगो हमनानै थांसै आरोना दा बिथांनि जि गोथार जुलि बेयो माबायदि जागोन माबायदि साजायदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांदों आं हानाय मानिखौ दिन्थिनो नाजानोसै आरोना बिथांनि गोथार जुलिया माबायदि जायोबा माबायदि साजायदों अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे दुखु गोनां लोगोफोर नै बिराद बार गोसानि समावसो फैदों एकदमबारे ओंखाम जानो नागिरदोंमोन हाजो गुफुंजोब्बाय फागुन मास नालाय जावलिया बावलिया बारा बारला जोबथारबाय डिस्टार्ब खालामबाय नै एकदम फागुननि बारा उपाय गैया माथो खालामनो खाफालनि खोथा जाहैबाय